आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। बेनो जाहैबाय आरोबाव आसामाव गोदान लाख लाख बेनिफिसारिफोरा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै रां मोननो थांगासिनो दं। आसामाव जाय बिथांमोना दाख्लैबावै जि गोदान न'नि सार्भे जादोंमोन आइडिनि थाखाय, जुदि नोंथाङा गोदान न'नि थाखाय नोंथाङा सार्भे खालामजाबाय दाख्लैबावै, नोंथांमोना थाबैनो प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै पाक्कानि न' मोननो थांगासिनो दं। बेनि मोनसे बिग आपडेट फोसावनानै होदों आसाम गभर्नमेन्टनिफ्राय। नोंथाङा बोरैहाय न'खौ मोननो हागोन, माबायदि सिस्टेमाव नोंथांनो गभर्नमेन्टआ न'खौ होगोन, बेनि मोनसे आपडेटखौ जोङो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै जोङो नायगोन। आरो मोनसे आपडेट, बे आपडेटआनो जाहैबाय दाख्लैबावै आसामाव 3,80,000 बेनिफिसारिफोरनो दाख्लैबावै वेटिं लिस्टआव थानाय, आगोलनिनो सार्भे खालामखांनाय 2018आव बिथांमोननो दाख्लैबावै आसामाव बे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि फार्स्ट इनस्टलमेन्ट रां सोबाय। गोबाङानो बे फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ मोननो हायाखै आरो गोबाङानो मिथिया नामा फैदोंना फैयाखै। बेनिखायनो आं नोंथांमोननो आपडेट खोथाहरगोन। नोंथांमोना गावनि प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि नामखौ बोरैहाय नायनो आरो नोंथांनियाव राङा मानो हाबाखै, जुदि नामा फैदोंब्ला बेखौ आं नोंथांमोननो खोथाहरगोन। मानो होनब्ला गोबां सोंहरदों प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणआव नामा फैदों नाथाय राङा बेंकआव हाबाखै आरो नामखौ बोरैहाय नायो बे न' फैनायनि लिस्टखौ, नोंथांनि नामखौ। आङो बेखौबो नोंथांमोननो नैबे भिडिअनि जोहै खोथाहरगोन। आरो वेटिं लिस्टआव गावनि नामखौ बोरैहाय चेक बानायो बेनि आपडेटखौबो खोथाहरगोन। मानो होनोब्ला गोदान आइडि मोनोब्ला नोंथांमोननि नामा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण पर्टेलाव वेटिं लिस्टआव थायो। बे वेटिं लिस्टआव थानायफोरा प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि न'खौ मोननाय जायो। गावनि वेटिं लिस्टआव थानाय नामखौ बोरैहाय नोंथाङा चेक बानायनो बेखौबो आं नोंथांमोननो खोथागोन। जाय बिथांमोना गोदानै आइडि मोनगोन, नोंथांमोननि नामाबो बे वेटिं लिस्टआव थागोन। जोङो बेफोर गासैबो आपडेटखौ नायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां जुदि नोंथाङा बर' रावै मिथिबाय थानो सानदों, चेनेलाव जुदि गोदान, नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो गिबियावनो नायग्रोनि जाय बिथांमोना गोदान दाख्लैबावै सार्भे बानायजाबाय, नोंथांमोना न'खौ फैबाय थानाय समाव बोरैहाय नोंथांमोना मोननो थांगासिनो दं, बेनि बागै आसामनि CMआ मा आपडेट होदों प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण स्किमनि न'नि सायाव, जोङो बेखौ नायनानै लाग्रोदिनि। वेटिং लिষ্টৰ সকলোকে আমাৰ ঘৰ দিয়া সম্পূৰ্ণ হ'ল, কিন্তু ৱেটিং লিষ্টত নাম নাই মানে এনেকুৱা নহয় যে দুখীয়া লোকে ঘৰ পাবলগীয়া নাই। কাৰণ প্ৰথমতে যেতিয়া আমি ঘৰৰ জিঅ' টেগিং কৰিছিলোঁ, বহুতো দুখীয়া লোক এই জিঅ' টেগিঙৰ পৰা বাদ পৰি গৈছিলে। যেতিয়া নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়া তৃতীয়বাৰৰ বাবে দেশৰ প্ৰধানমন্ত্ৰী হ'ল, তেখেতক আমি লগ পাওঁতে কৈছিলোঁ যে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া আৰু কেইলাখমান লোকক ঘৰ দিলেই আমাৰ ৱেটিং লিষ্ট শেষ হ'ব। কিন্তু এতিয়াও বহুত গাঁৱৰ মানুহে প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ পোৱা নাই। প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই আমাক তেতিয়া কৈছিলে যে মই নতুন কৰি আৰু 5 কোটি ঘৰ দিম, গতিকে অসমত তোমালোকে জিঅ' টেগিং আৰম্ভ কৰা। আপোনালোকে গম পাই যোৱা 6 মাহ ধৰি আমি আপোনালোকৰ ঘৰত বা আমাৰ দুখীয়া মানুহৰ ঘৰলৈ জীৱিকা সখী বাইদেউসকলক পঠিয়াইছিলোঁ, আন চৰকাৰী বিষয়াসকলক পঠিয়াইছিলোঁ, নিজেও
জিঅ' টেগিং যাতে কৰিব পাৰে তাৰ সুবিধা দিছিলোঁ। এতিয়া আমাৰ জিঅ' টেগিঙৰ কাম সম্পূৰ্ণ হ'ল। খুব সোনকালে গাঁও সভা পাতি আমি নতুন হিতাধিকাৰীৰ তালিকা নিৰ্বাচন কৰিম আৰু মই ভাবোঁ যে নতুন জিঅ' টেগিঙৰ পৰাও আমি ঘৰ নোপোৱা সকলো মানুহকে আমি ঘৰ দিবৰ কাৰণে সফল হ'ম। মই আজিও অফিচাৰসকলক ৰাতিপুৱা সুধিছিলোঁ যে আমাৰ জিঅ' টেগিং হ'ল নে নাই। কিমান জিঅ' টেগিং হ'ল এতিয়ালৈকে কল্যাণ? মোক কল্যাণ চক্ৰৱৰ্তী ডাঙৰীয়াই ক'লে যে নতুনকৈ অসমত আৰু 30 লাখ মানুহে জিঅ' টেগিং কৰিছে। আমাৰ চেষ্টা হ'ব এই 30 লাখ মানুহৰ ভিতৰত যিসকলে নতুনকৈ জিঅ' টেগিং কৰিলে তেওঁলোকৰ যাৰ যাৰ ঘৰ নাই সকলোকে আমি যাতে ঘৰৰ অনুমোদন দিব পাৰো, এতিয়া তাৰ বাবেও আমি চেষ্টা আৰম্ভ কৰিম। তাৰ মানে আমাৰ লক্ষ্য হ'ব যে অসমত যিমান মানুহৰ ঘৰ নাই বা কেঁচা ঘৰ আছে সকলোকে প্ৰধানমন্ত্ৰী আৱাস যোজনাৰ ঘৰ প্ৰদান কৰা। সেইবাবে কোনোবাই ভাবিব পাৰে যে আজিতো 3 লাখ ঘৰ দিলে, আমিও জিঅ' টেগিং কৰিছিলোঁ, আমাৰ কি হ'ব? এইখিনি হ'ল পুৰণা লিষ্ট, আজি আমি শেষ কৰিলোঁ। ইয়াৰ পিছত আমি নতুনকৈ যি ঘৰ দিম সেয়া হৈছে নতুনকৈ জিঅ' টেগিঙৰ পৰা আমি নতুনকৈ ঘৰ দিম। সেই প্ৰক্ৰিয়াও এতিয়া আমি আৰম্ভ কৰিম। दानिया नोंथाङा भिडिअनि जोहै रोखायै मिथिनानै मोनबाय। आरोबाव गोदानै आसामाव जि आइडि गोदान बानायनाय जादोंमोन, बे आइडि गोदान बानायनाय बेनिफिसारिफोरनो थाबैनो प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि जोहै रां सोनो थांगासिनो दं। एबार गोदान जासिगोन। बे दाख्लैबावै रां सोनाया बियो आगोलनिनोमोन, आगोल सार्भे बानायनाय 2018नि। बियो कमप्लिट जाबाय होननानै बुंदों। दा गोदान आइडि जाय बिथांमोना दाख्लैबावै बानायदों, नोंथांमोनाबो थाबैनो फैबाय थानाय समाव बे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि रांखौ मोननो थांगासिनो दं। दानिया जोङो नोंथांमोना गावबागावनि प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि वेटिं लिस्टआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै बेखौ बोरैहाय चेक बानायनो, आरो गोबाङानो रांखौ मोनाखै, दाख्लैबावै रां सोदोंमोन, बेनि आपडेटखौ जोङो नायनि। बेयावनो दानिया जोङो सावरायनि बे प्रधानमन्त्री आवास योजना ग्रामीण स्किमनि वेटिं लिस्ट आरो रां हाबिनि प्रब्लेमखौ। नोंथांमोना नैबे पर्टेलाव फैबानो जाबाय। आङो बिनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होनानै दोनखादों। बेयावनो नोंथांमोना गावबागावनि वेटिं लिस्टआव नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै, जाय बिथांमोना गोदान सार्भे बानायदों, आइडि बानायदों, नोंथांमोना बेयावनो नायनानै नोंथांमोना मिथिनो हागोन। बेनिफिसारिस रेजिस्टार एकाउन्ट फरजिन एन्ड भेरिफाइ, बेयाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। नोंथांमोना गावबागावनि वेटिं लिस्टखौ चेक बानायनो थाखाय। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव इयारखौ सिलेक्ट खालामनांगोन। बेबायदि गोदान आइडिनिया खिन्थु बेयाव फैथ'वाखै नामा, बे आगोलनियानो दं, नाथाय थाबैनो बेयाव एड जागोन। नोंथांनि नामा एड जागोन। गभर्नमेन्टआ जेब्ला न'खौ होनोसै बे समाव नोंथांमोननि नामखौ नैबे वेटिं लिस्टआव एड खालामगोन। बेयाव नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन नोंथाङा न' मोनगोन ना मोना। जुदि नोंथांनि नामा फैदों बे वेटिं लिस्टआव, नोंथांमोना न'खौ मोननो हागोन। दानिया बेयाव नोंथांमोना इयारखौ सिलेक्ट खालामनायनि उनाव नैबेयाव स्किमखौ बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। स्किमखौ सिलेक्ट खालामखांनानै नैबेयाव नोंथाङा गावबागावनि स्टेटखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेबायदि स्टेटखौ सिलेक्ट खालामनानै डिस्ट्रिक्टखौ बेबायदि सिलेक्ट खालामबानो जाबाय। डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामखांनानै गावबागावनि नोंथांमोना बेयाव ब्लकखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेबायदि ब्लकखौ सिलेक्ट खालामखांनानै दानिया बेयाव गावबागावनि पिसिडिसि, आं बेयाव जास्ट मोनसे पिसिडिसिखौ क्लिक बानायदों। बेनि उनाव नोंथांमोना नैबे केप्साखौ नैबेयाव बहायनानै होनांगोन। नैबेयाव बहायनानै नैबे साबमिटआव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया नोंथांमोना वेटिं लिस्टआव गावबागावनि नामखौ बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। नोंथांनि रेजिस्ट्रेसन नं, नोंथांनि नाम, बेनिफिसारिनि बेंकनि नाम आरो नैबेयाव स्टेटास। जाय बिथांमोना न' मोनगोन बेयाव नोंथांमोना गावबागावनि
वेटिं लिस्टआव बेबायदि नामखौ चेक खालामनानै नायनो हागोन। जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौ सोयो बेयाव वेटिं लिस्टआव नोंथांनि नामखौ एड खालामनाय जायो बे पर्टेलनि जोहै। नोंथांमोना बेबायदि नोंथाङा नायनो हागोन आरो बेयावनो नोंथांमोना मिथिगोन नोंथांनि राङा हाबगोन ना हाबा। मानो होनब्ला नैबेयाव बेंक एकाउन्टनि बेयाव स्टेटासखौ होनानै दोननाय जायो। बेंक एकाउन्टआ बेबायदि भेरिफाइ खोथैनो नांगोन। जुदि भेरिफाइ खोथैया नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। आरो गोबांनियानो रां हाबिनि जाहोनानो जाहैबाय आदारजों बेंकजों लिंक जायि। डिबिटि सिस्टेमनि जोहै गोबांनियानो राङा हाबाखै। जाय बिथांमोननिया राङा हाबाखै नोंथांमोना बेंकआव थांनानै डिबिटिखौ खेबसे चेक बानायबानो जाबाय आदारजों बेंकजों लिंक दंना गैया। बेबायदिनो नोंथांमोना वेटिं लिस्टआव चेक खालामनो हागोन। नैबेयाव सासे मानसिनिया बेयाव रिजेक्ट जादों। बेबायदि जुदि रिजेक्ट खोथैयोब्ला नोंथांमोना रांखौ मोननाय नङा। बे जाहैबाय वेटिं लिस्ट। जेब्ला गभर्नमेन्टआ रांखौ सोयो नैबे वेटिं लिस्टआव बेनिफिसारिनि नामखौ बेबायदि श' खालामनानै होनाय जायो। बेबायदिनो नोंथाङा चेक खालामनानै मिथिगोन नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै। बेयो आइडि गोदाननि नङा, बे आगोलनिनो। आइडि गोदानफोरनिया बेयाव थाबैनो एड जागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै।